हेल' लोगोफोर गोदान भिडिअ बयखौबो बरायलायबाय ओमफ्राय नै जोंहा दिनैहाय बैसागुनि मोनसे कभार भिडिअ बानायनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टबा नायलांफाबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नै थांसै न'आव थांना लाखाबाय थांबा नै मालाय आबाद मावग्राना मावग्रा बानलु गोरानबो जोबा गाइखेर थिंख्लिबो जोबा सामब्राम गुफुरबो जोबा जायाखै दाबो नै मालाय जिरा दागासिनो हा खोनाया देलायबाय ओमफ्राय नै लोगोफोर जोंना देलायनाया रेडि जाबाय बिजावजालिफोर गोजा रोनाव थानोसैलाय आरो जोङो नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोफोर साबस्क्राइब खालाम नायदो थालिर बिलाइफोरखौ माबायदि थुदों अननानै जोबजासे नायलांफादो लोगोफोर आरो भिडिअखौ सोर सोर नायनो नेनानै दङ कमेन्टआव हरबानो जाबाय दै नोंसोर माथो मोसाजा मानो थाजोबखो दैया गोलैबायना खेबबाय थाबाय नामा बिदि गोलैनायखौनो जोब्बाय दाना जोब्बाय नै जोब्बाय दाना अमा बेदर खाजि जाहैनोसै जोंहा बिसिनावहाय जौआबो बुरजा बुरजा लोंथारबाय जों बुरजा बुरजा लोंबाय जौ बिदै फिसिनाय आबैथु फिसिनाय लोंखांनानै थांसै न'आव आबैथु फिसिनाय बुरजा माइब्रानि लोंबाय फेबाय